ओमफ्राय नैबेयाव नायदो आर्टिस्टफोर आर्ट खालामो आरोखि बिसोरो नै वाव बै हिन्जाव गोदान लांदोंलै वाव टिकलि बिथा बनथे वाव दुनिया वाव मानसिखौनो बाना लाबोदों हेलो एभ्रिवान बरायबाय बयखौबो दायो आङो दङ तेजपुराव ओमफ्राय आं नोंथांमोननोहाय मोनसे भिडिअ शेयार खालामनो गोसो जादों तेजपुर दरं कलेजनि स्टुडेन्टसफोरा बेबायदिनो कालचारेल रेलि होदों आरो दा बेखौ आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों शेयार खालामनो गोसो जादों दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांनो हागोन माबायदि बयबो गावबा गावनि ट्रेडिशनेल ड्रेसजोंहाय बिथांमोना रेलि होदों आरो ना स' अब्ला लोगोफोर भिडिअखौ नायलांनो हागोन ओमफ्राय आङो बिथांमोननिफ्रायनो मिथिनानै लानि तेजपुर दरং कलेजर स्टूडेंट बिलाके उलाइसे कालचारल रैली अच्छा ये कलेज उइक सेलिब्रेशन करी आछे डांगर रैली कलेज उइक पालन करी आछे दरं कलेज तेजपुर स्टूडेंट बिलाके अच्छा अच्छा ये कालचारल प्रोग्राम करी आछे आरो दे उलाइसे अच्छा दे थैंक यू मान जाति जत जनगोष्ठी आछे ओर नामते रैली उलाइसे अच्छा अच्छा थैंक यू सबे उलाइसे न दादा दा निश्चय खोनाखाबाय नोंथांमोना बेयाव मा प्रग्राम जादों आङो मिथिनानै लाखाबाय बिथांमोननिफ्रायनो मानो होनना बुङोब्ला आङो बिथांमोनखौहाय लामायाव लाखिनानै सोंनो हाया मानो होनना बुङोब्ला मेन रड बियो उसुबिदा जायो गोबां गारि थांलाय फैलाय दा लोगोफोर नायलांनो हागोन ओमफ्राय ओरैबो फैगासिनो दङ नै नोंथांमोनाबो बेनाराव नायनानै लादो बुजिदो इंलिसनिबो लिरनाय दङ नै ओइ नैबे गलासिगोनलै बे गुफुर सिख्ला नै बुरिया होद बिनो नुगोनानै बेनो मोदोमानो बेसेबांबा गिदिरखा नैबे मा जाखोयो सिस्टेम खारनाय खानांगौसो नै नैबे राम लखनलै दा बेबायदि फैगासिनो आरो नै ओइ बे सिलाय लादोंलै दायो जोबोद मोजां जादों मानो होनना बुङोब्ला बेवहाय मोनफ्रोमबो हारि माहारिनि मानसिफोरानो दङ बिथांमोना स्टुडेन्टसफोर ओमफ्राय बेबायदिनो गावबा गावनि ड्रेसफोरखौ गाननानै ओमफ्राय बेबायदिनो कालचारफोरखौहाय दिन्थिफुंदों आरो दा जोबोद मोजां जादों भेरि गुड दा बेबायदि आरोखि ना नै आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों हानायखिनिखौ दिन्थिनो नाजागासिनो दं नायलांबाय थानो हागोन नै बेयावहाय माने फिसायखौ बुनायनि दिन्थिदों आरो फिसाया जौ फाग्ला जानांगौमोन दां ओंखायनो हिन्जावजों दामजादों दा बेबायदि आरोखि नै बियो माने माखासे बेफोरबायदि आरोखि गोबांथार नै बियो पुलिस जाहैबाय नै मानसिखौ माबायदि खानानै लायो बेफोरबायदि दिन्थिफुंदों ओमफ्राय नै बेयावहाय नायदो नै बेयाव मा जाखो बेफोरो बारा बुजिस्लाबाखिसै आङो ओमफ्राय दा नै बेफोरबायदि आरो ना नै नायलांबाय थानो हागोन मोजाङानो जादों दा थफ्ला थफ्लि लानानैबो फैदों आरो गोबांथार फैदों नै लाइन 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 वाव वाव दा बेबायदि वाव नै राजा दो बरिया राजाखा गोम गोमखालै ओमफ्राय नैबेयाव नायदो आर्टिस्टफोर आर्ट खालामो आरोखि बिसोरो नै वाव बै हिन्जाव गोदान लांदोंलै वाव नै बेबो राजालै होद ओमफ्राय नैबेबा मा जाखो बे साइकेलजों दानबायलै
दा लोगोफोर नायनानै लादो नै तेजपुर टाउनावहाय बेबायदि आरोखि ना ओमफ्राय नै आं देखायनो हानायखिनिखौ बिथांमोननोहाय दा नै नायदो बेबायदि आरोखि मानसि जोब दे इयो रियेल मानसि जोब बेबायदि आरोखि नैबाव नायदो नैबे नायदो राजाना मा होननांगौ जाखोलाय नै बेबायदि आरोखि दा नै बेबा मा जाखोलै टिकलि बिदा बुन्थि वा दुनिया बिनि सिखां गोगोमलै बे राजासिनगोन बै दा आङो ओंखामखौ जागोन जाहैबाय नै बे हटेलाव आरोना थाजिम बर' हटेलाव दा ब्रादारनि हटेलाव जालांसिगोन आङो नोंथांमोनाबो निस्सय तेजपुराव फैयोब्ला नैबे थाजिम बर' हटेलावहाय जानानै थांनो हागोन मानो होनना बुङोब्ला बियो बर'निनो हटेल आरोना ओरैबायदि मोजां जानाय खायद'फ्रा ओरैबायदि मोनजायो बर'नि ओंख्रिफोरखौ आरोना दा आङो मालिकजोंनो मिथिनानै लानि नोंथांमोना नायनानै लानो हागोन बे थाजिम बर' हटेलाव मा मा आइटेम दं अब्ला आं देखायनि दै आं गोजौआव थांनायसै गोजौआव जाहैनायसै आङो ब्रादार थाजिमनि हटेलाव आरो नोंथांमोनाबो जाफैनो दाबाव तेजपुराव फैयोब्ला नै दा सफैबाय आङो नै फाइनालि ओमफ्राय ब्रादार लकेसनखौ एसे खोन्थाहरदो लानो हागोन सरि लानो हागोन एसे मोजाङै बुंनो हागोन दे खुलुमबाय गासैखौबो तेजपुर बर' थाजिम बर' कुइजिन तेजपुरावहा जेनेबा बर' रेस्टुरेन्ट हिसाबै गिबिसिन मोनसेल' थ' बेवहाय लकेसना जाहैबाय तेजपुर धानवानगर परुवा सारियालिनिफ्राय खोलाहा हाबनांगौ दरं कलेज र'डआव ओमफ्राय जोंना आइटेम्स हिसाबै नोंथांमोना मेनुखौ नायनो हागोन मेनुहाय माने स्पेसियेलि जोंनिया पर्कखौ माबा प्रिफार खालामनानै गासै थालिया जेनेबा बानायनाय जादों आरो दङ भेज थालिबो मोनगोन फिस थालिबो मोनगोन दाक थालिबो दङ ओमफ्राय जोंनिया स्पेसियेल थालि होननाय मोनसे मेन स्पेसियेल थालि दङ आरो बेवहाय बर'फोरा जानाय गासै आइटेमखौ मोनजोबगोन बेवहाय अनलाजों अमा मोनगोन नारजि मोनगोन ओमफ्राय नाफामबो होनाय जायो ओमफ्राय बयलबो होनाय जायो अमा बयल आरो ओमफ्राय मैथाजोंबो मोनगोन जि मोनसेखौ जानो गोसो बेवहाय मोनथाम आइटेम्स थायो बे मोनथाम आइटेम्सआवहाय नोंथाङा सिलेक्सन खालामना लानो हागोन आरो ओमफ्राय दा बे थाजिम बर' हटेलावहाय माखासे अमानि प्रडाक्टफोरबो बानायो आङो एसे देखायनो सानदों एसे देखायलांनो हागोन ब्रादार मा मा बानायो ओमफ्राय ब्रेन्ड मोनसे दङ सिम्बा फुड नाय बेयावनो जोंना गासै प्रसेसिं जाजोबो आरो थ' नोंथांमोना बेवहाय जिथु नर्मेल कारि काटबो मोनगोन माने डिफरेन्ट टाइपनि प्रडाक्ट अमा बेदर मोनगोन आरो बेवहाय नोंथांमोना इंलिश डिशेसबो मोनगोन अमाजों बानायनाय जेनेबा ससेस जाहैबाय ससेसखौ नोंथांमोना खोनादों जानांगौ पक ससेस माने अमाजों बानायनाय बे इंलिश ब्रेकफास्टआव आरो ओमफ्राय बिदिनो आरो काबाब दङ गुबुन गुबुन प्रडाक्ट दं आरो नोंथांमोना बेखौबो नायनो हागोन बेफोरबो अमानि गोजा ने पक स्पाइसि सालामि बेफोर माने अमानि गासै अमानि गोजा आरो जों गोदान मोनसे प्रडाक्ट माने लन्च खालामदों बे पर्क काबाब होननाय बेखौ नोंथाङा नर्थ इस्टआव नागिरना मोननाय नङा जोंनावल' मोनगोन आरो अमानि प्रडाक्ट बेवहाय माने आंनि फेभरेट जाना दं आरो बे दायो पर्क शेक काबाब होननानै बुङो ओमफ्राय
बेफोरो जोंनि गासै जोंनि प्रसेसिंआव जाजोबो आरो गावनि अमा माने लकेल माबानिफ्राय बानायनाय रिब चप्स नै बेफोरो स्पेयार रिब अमानिनो बेबो मोनसे आरो नोंथाङा स्लाइस बेलि मोनगोन माने बेलि पार्टनिफ्राय बानायनाय जायो आरो बेफोरखौ दा बेबायदि आरोखि ना ओमफ्राय दा नायदो नै बेबायदि आरोना गोबांथार बर'फोरा जाफैयो नै ओमफ्राय ओरैबायदि मोजां जायगाया गाहायावहाय ओरैबायदि मोजां नै नायहरनो हागोन सारिगिदिं जेरैबो बिल्डिं आरोना नै लामाया नै नायदो बेबायदि आरोखि बेयावबो जिरायनानै जानो हागोन नै ओरैबायदि मोजां साइडआ नायनानै लानो हागोन दा लोगोफोर हटेलनिफ्राय ओंखामखौ जाखांनानै फैबाय जोङो ओमफ्राय दायो गिदिंनानै फैफिनबाय ओमफ्राय गारिखौ जोङो बेयावहाय एसे साइडआवहाय दोननो नागिरदों जोंना लोगोना गारिया गंसे हंनै सिगाङाव दङ स्करपिय'आ ओमफ्राय दा बेयाव दसे दोनथ'नोसै आरोना ओमफ्राय एसे सोरबाबा गय जागोन मागोन आरोना दा ओंखारनानैहाय गय जानोसै ओमफ्राय दा हरजों हर थांफिनसिगोन ओमफ्राय सानैसो माखासे लोगोफ्रा थालांसिगोन आरो अब्ला लोगोफोर दिनैनि बे भिडिअ'आ एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन